बे समायावहाय आङो सोरगोआव थानाय बासागिरि गोथां इसोरखौ हामबाय होनो आरो बेजों लोगोसे नोंथांमोनाबो बयबो आबहावा दुंहाव बोथोरनि गेजेरजों बयबो मोजाङै दङ होननानै आङो आसा खालामबाय। बे समावहाय आङो बिमा आरो बिसाफोरनि सोमोन्दै गुसुङै शेयार खालामनो सानदों। नोंथांमोना सुरुनिफ्राय जोबजासे खोनासंदो आरो बेबायदिनो खोनासंग्रा साफ्रोमबो इसोरनि बोर आशीर्बादफोरखौहाय मोननाय बे समायावहाय आङो शेयार खालामगोनसै। बे संसाराव बे प्रिथिबियाव सम्पुर्ण रुपे दिनै इसोरा बिमा आरो बिफाफोरनो दायथ' होखादों। बेनिखायनो दिनै बिमा आरो बिफाफ्रा जेब्लायबो फिसाफोरखौ इसोरनि जिउजों खांनो गोनां आरो बेनिखायनो दिनै फिसाफोरखौ जेब्लायबो इसोरनाव बे खोमसि संसाराव बेबायदिनो फिसाफोरखौ इसोरनाव गथायनानै होनो गोनां। ख्रिस्ट'जों अनजाग्रा आंगो लोगोफोर, दिनै बिमा आरो बिफाफोरनि दायथ' दङ। बिफानि दायथ'आ जाबाय जेब्लायबो फिसाफोरखौ जाहोनांगौ, लोंहोनांगौ, गानहोनांगौ, जोमहोनांगौ आरो थाखा फैसा खामायनांगौ, फिसाफोरखौहाय फोरोंनांगौ, बेनि दायथ'। आरो बिमाफोरनि दायथ'आ जाबाय बेबायदिनो जेब्लायबो इसोरनि रावजों बेबायदिनो मोजां आखल, मोजां गियान बेबायदिनो सोलोंथाइ होनो बे सासे बिमानि आखाइयावसो थायो। ख्रिस्ट'जों अनजाग्रा बिमाफोर, दिनै जोङो बाइबेल सिरियाव नायब्ला नुनो मोनो हित'पदेश बोसोन बिजाब 19:18 पदनावहाय मा बुंदों? सोलोंनो हानाय समावनो, जाफुंनाय समावनो नोङो गथ'फोरखौ फोरोंदो। फोरोङाब्ला गावखौनो गाव नस्थ' खालामनानै लानाय जागोन होननानैहाय बुंखादों। बेनिखायनो जों बिमाफ्रा जेब्लायबो आरो जथ' फारे गावनि फिसाखौहाय इसोरनि जिउजों, इसोरनि रावजों, इसोरनि बोसोनजों, इसोरनि गियानफोरजोंहाय बे प्रिथिबियाव बे संसाराव खांनो गोनां बिमाफोरनि दायथ'। जुदि फिसा खाङाब्ला नों गावखौनो गाव नस्थ' खालामनानै लानाय जागोन होननानैहाय दिनै जों बिमाफोरखौहाय बोसोनाव दिनै सल'मननि दुवारै फोरोंखादों। बेनिखायनो दिनै जोङो फिसाफोरखौ जेब्लायबो बेबायदिनो फोरोंनो गोनां। दिनै मानोथो बिमाफ्रा गाबनांदों? मानो बिमा बिफाया मोदै फसरनांदों, दाहा खालामनांदों? मानो हाय हाय होनानै खुद्रिनांदों बे संसाराव, बे प्रिथिबियावहायलाय? दिनै जों बिमाफ्रा इसोरनि जिउजों खांनो रोङिखाय जोंनि ख्रिस्टान नखरफ्रा ओरैबायदि सुख गैया, शान्ति गैया, आनन्द गैया, खुसि गैया जानानै दङ ने। सब समाय अशान्ति, ना बेदर जाब्लाबो सुख गैया, शान्ति गैया, बेबायदिनो गोदनाफ्राव नासु थाबथानाय बायदि खें खें। दिनै जोंनि ख्रिस्टान नखरफ्रा बेबायदिनो फिसाफोरनि थाखाय ओरैबायदि नस्थ' जागासिनो दङ। जोंनि ख्रिस्टान फिसाफ्रा ओरैबायदि नखरफ्राव थेर बेथेर संहार जागासिनो दङ। बेनिखायनो ख्रिस्ट'जों अनजाग्रा आंगो लोगोफोर, दिनै बिमाफ्रा जेब्लायबो इसोरजों नांथाबदो, इसोरनाव गथायनानै होदो। दिनै जोंनि फिसा हौवा, मा फिसा हिन्जाव A to Z होननानै बुंदों, 1निफ्राय 100सिम। दिनै बे फिसाफोरनि कारेक्टारफ्रा, फिसाफोरनि बेबहारफ्रा दिनैहाय केन्सार रगजों समान। बिसिनि रगफ्रा सोखाजाले। जोङो मिथिगौ ने, केन्सार रगफ्रा दिनै थाखा फैसा लाख लाख गारब्लाबो हामनाय गैया। दिनै फिसाफोरनि कारेक्टारफ्राबो बेबायदिनो बिसिनि रगफ्रा सोखाजाले। दिनै फिसा हौवा जानायजों लोंनायजों बेबायदिनो सोबनायजों रंगरसाव मावगा दै लागासिनो दङ आरो बेबायदिनो थाखा डिमान्ड खालामो, मबाइल दामि दामि दाबियो, बाइक दाबियो। दिनै होनो हायियाव बिमा बिफाया गोबां ख्रिस्ट' फिसा हौवाफ्रा बेबायदिनो दुदु आलायनानै गोदोनाफ्राव थैगासिनो दङ आरो बेबायदिनो बाइक होब्ला दिनै गोबां बिमा बिफाया थाखा फैसा गैयाब्लाबो जगार खालामनानै सोरनिबा गयनि बागान दङ
बिफ्राखौनो बन्दंआव होनानै हा हु बन्दंआव होनानै दिनै बायनानै होबाय बायनानै होब्लाबो बेबायदिनो एक्सिडेन्टफोरजों थैगासिनो दङ। ख्रिस्ट'जों अनजाग्रा आंगो लोगोफोर, जोंनि खृष्टान न'खरफ्राव दिनै बिमा बिफाया फिसाफोरनि जिबनखौहाय प्राणफोरखौ बासायनो थाखाय थाखा फैसा सोलाव सोलुन लानानैब्लाबो बायनानै होदोंमोन। नाथाय बे फिसाफ्रा दिनैहाय बेबायदिनो थैनानै संकटआव गोग्लैनानै बेबायदिनो एक्सिडेन्ट जानानै थैगासिनो दङ। ख्रिस्ट'जों अनजाग्रा आंगो लोगोफोर, होब्लाबो बिपद होआब्लाबो बिपद। दिनैहाय बे फिसाफोरखौहाय दिनै जोङो मोननो हाले। दिनै आजिखालिनि मुगायाव सासेबान फिसा हौवा दिनै बे फिसा हौवाफोरनि सायाव दिनै बिमा बिफानि मिजिं दङमोन, थांखि दङमोन, आसा दङमोन, सिमां दङमोन, बोरायला बुरैब्ला बे फिसाफोरजों खुसि जानो। नाथाय बे फिसाफ्रा नस्थ' जागासिनो दङ, हलाय जागासिनो दङ। ओरैबायदि दुखुनि बाथ्रा, बिमा बिफाफोरखौहाय ओरैबायदि खैफोदाव खोख्लैगासिनो दङ फिसाफ्रा। आरो फिसा हिन्जावफ्राबो मा दिनैहाय ओरैबायदि बदनाम लाबोसै। बे संसाराव, बे पृथिबियाव गाननायजों जोमनायजों गावनि महर मोखांखौ साजायनानै कुनु जात पात नायले, कुनु धर्म नायले, जेखौनो मोनो बेखौनो हाबा खालामो। आरो ओरैबायदि जै हाबानि सिगां निमन्त्रन कार्ड रानबाय, एंगेजमेन्ट जाबाय। दिनै बेबायदि हाबानि सिगांनो बेबायदि जाब्लाबो खारगासिनो दङ फिसा हिन्जावफ्रा। आरो बेबायदिनो दिनै खायसेयाबा बेबायदिनो साननैसो हाबानि उनाव रायजो जाबाय, ब्लड खारलांफिनबाय। आरो बेबायदिनो थांलाय फैलाय खारग्रा। आरो बेबायदिनो खायसेया ओरैबायदि दंबाव, दिनै गथ' सासे जाबाय, गथ' सानै जाबाय, दिनै रं नाम्बारफोरजों खारबाय। ओरैबायदि बिमाफोरनि जिउ आत्माफोरखौ, बिफाफोरनि गोसोफोरखौहाय बेबायदिनो सिगाबगासिनो दङ, अपमान दुर्नाम लाबोगासिनो दङ फिसाफ्रा। ख्रिस्ट'जों अनजाग्रा आंगो लोगोफोर, दिनै जोङो जात अनजातफोरजों बिमा बिफाया बुंजासै गारजेन लुज। दिनै गारजेनफ्रा थिगमोनब्ला बेबायदि ख्रिस्टानफोरने बिदि खालामनो मोनामोन। फिसा हौवाफ्राबो लोङो जायो, फिसा हिन्जावफ्राबो गुबुन धर्मफ्रा, गुबुन जातफ्रा दिनै जात नायनानै धर्म नायनानै थायो। खिन्थु ख्रिस्टानफ्रा ओरैबायदि जघन्यसै होननानैहाय दिनै जों ख्रिस्टानफ्रा निन्दिजासै, बिमा बिफाफ्रा आरो इसोराबो दिनै अपमान बुंजासै जोंनि थाखायनो, जोंनि खृष्टान फिसाफोरनि थाखायनो। ख्रिस्ट'जों अनजाग्रा आंगो लोगोफोर, बेनिखायनो दिनै गोबां बिमाफोर दङ देहानि पक्षे बेबायदिनो फिसाफोरखौ मा जाहोगोन, मा लोंहोगोन, बेबायदिनो ना बेदर नङाब्ला आंनि फिसाया ओंखाम जाखानाय ना, दाउदै नङाब्ला, हरलिक्स मोनलोङाब्ला, गाइखेर मोनलोङाब्ला, बेबायदि जानायफोरखौसो मोदोमनि थाखायसो दिनै बिमा बिफाफ्राबो सिन्था खालामो। माब्रै खबरसे बेसि जानाय, आरो खबरसे खम जाब्लानो बिमाफ्रा ओरैबायदि सिन्था जायो, आंनि फिसाया ओंखामानो जाया होननानैहाय। ख्रिस्ट'जों अनजाग्रा आंगो लोगोफोर, बिमाफोर खोनासं। दिनै जोङो जिउनि आहारफोरखौ जाहोनो हादोंना हायाखै फिसाफोरनो, बेखौसो साननानै नायदो। जुदिसा नोंथाङा बेखौसो सिन्था खालाम, जिउनि आहारफोरखौ जाहोनो रोङाब्ला दिनै बे संसाराव, बे पृथिबियावहाय मा जागासिनो दङ ख्रिस्ट'जों अनजाग्रा आंगो लोगोफोर। जुदिसा जोङो जिउनि आहारफोरखौ जाहोनो हादोंब्ला दिनै जोंनि खृष्टान न'खरफ्राव सुख जागोन, सान्ति जागोन। बेनिखायनो सयताना दिनै बिसोरनि गोसोफोरखौ बन्दी खालामनानै लागासिनो दङ।
बेनिखायनो ख्रिस्ट'जों अनजाग्रा आंगो लोगोफोर बेखौसो सिन्था खालामदो। आरो दिनै जोङो बिमाफ्रा सब समय फरायनायावहाय बेबायदिनो खालि रबिबार मिथिया, सानडे स्कुल मिथिया, खालि फराय खिन्थु फरायनायनि सिगां जे बाइबेल सिरिफोरखौ फरायनो फोरोंनांगौ, आर'ज खालामनो फोरोंनांगौ, बेखौ गैले बिमाफ्रा खालि फरायनायनि फरा सुनानि थाखाय बान बेस्थ'। दिनै जोंखौ बाइबेलावनो ख्रा बुंखादों संसारिकनि गियाना मुर्ख होननानैहाय, सोरगोनि गियानखौ नागिर होननानैहाय। दिनै जोङो सोरगोनि गियानफोरखौ नागिरोब्ला दिनै जोङो बे संसाराव बे प्रिथिबियाव बासायजागोन। नाथाय दिनै जोङो संसारनि गियानफोरखौबान अर्जन खालामोब्ला, संसारनि धोनखौबान जोङो अर्जन खालामोब्ला, सन्सय खालामोब्ला बासायजानायखौ मोननाय नङा ख्रिस्ट'जों मोनजाग्रा आंगो लोगोफोर। बेनिखायनो दिनै जोङो इउक्रेन देशखौहाय नुगासिनो दङ ने बिश्वनि मानसियानो माबायदि दिनै बिसोरो थाखा फैसा धोन दौलत न' बां गारि घरा माबायदि दङमोन, दिनै बिसोरखौहाय माबायदि रुसनि सैन्य बाहिनीफ्रा आक्रमण खालामनानै थेर बेथेर संहार खालामजोब्बाय। बेनिखायनो ख्रिस्ट'जों अनजाग्रा आंगो लोगोफोर दिनै बिसोरखौहाय रोहो बिसोरनि न' बां धोन दौलतफ्रा खामग्लिगासिनो दङ। ख्रिस्ट'जों अनजाग्रा आंगो लोगोफोर दिनै गाबोन जोंनि फिसाफ्राबो दिनै बे इउक्रेन देशनि बे न' बांफोरबायदि दिनै जेरैहाय रोहो खामग्लिदों, दिनै गाबोन जोंनि बिसाफ्राबो जोंनि जिउ आत्माफोरखौहाय दिनैहाय रोहो अर बायदि खामग्लि होगासिनो दङ। दिनै सुख गैया, सान्थि गैया बेबायदि खालामनानै। बेनिखायनो ख्रिस्ट'जों अनजाग्रा आंगो लोगोफोर बिसाफोरनि थाखाय आर'जाव नांथाबदो, आर'जाव बोलोगोरा जादो, दैफोरबायदि इसोरनियाव गावनि गोसो गोरबोखौ बिसाफोरनि थाखाय गथायनानै होदो, मोदै फसरदो, दाहा खालामदो, बिलाप खालामदो, उदै बासिदो। उदै बासियाब्ला जोङो मोननाय नङा। बेनिखायनो बोसोना बुंखादों उन्दै समावनो नोङो रायज्लोंजेननायावनो बुंस्लोंजेननायावनो फोरोङाब्ला गावखौनो गाव नस्थ' खालामनानै लानाय जागोन होननानैहाय दिनै जों बिमाफ्रा दिनै आहार जोबनाय समाव बिसानि बे इसोरनि रावफोरजों फोरोंनो रोङिखाय दिनै जों दिन बोथोरफ्रा खुबै गाज्रि, देश दुनियानि हालोदा खुबै खाराब। बेनिखायनो बे गाज्रि मुगा गाज्रि बोथोरनि गेजेरजों, आबहावा दुंहाव बोथोरनि गेजेरजों दिनै बयबो जिउआवहाय सांग्रां जादो आरो फोथायनायाव बोलोगोरा जादो। बिसाफोरनि थाखाय बयबो आर'जाव नांथाबदो। दिनै जोङो गानावबो रिजाबो ने आइजो जाबायब्ला जों, बिमा जाबायब्ला जों रोंग्रोनांगोन इसोरखौ सिबिनो, इसोरखौ खुलुमनो। अब्लासो जागोन ने जोंनि न'खरफ्रा गोजोन न'खर, इसोरनि न'खर जागोन। बेनिखायनो जोंनि जिबनफ्रा दानो दङ दानो गैया, देश दुनियानि हालोदा खुबै खाराब आरो जोङो बायदि दिनै मोजांब्ला गाबोनो सामा बायदि बेमारिफोरजों सैसोनांनानै दङ। बेनिखायनो बयबो बिमाफ्रा बिसाफोरनि थाखाय होदो, फोरोंदो। बेनिखायनो ख्रिस्ट'जों अनजाग्रा आंगो लोगोफोर नोंथांमोननो आङो शेयार खालामबाय। नोंथांमोना खोनासंग्रा साफ्रोमबो गाव गावनि गोसोआव लानानै आरो गुबुननोबो शेयार खालामदो। आङो बेयावनो दोनथ'बाय।